हे लोगोफोर थाम्बनेलखौ नुनानै मिथिनो हादो भिडिअआ मा जागोन थ' भिडिअखौ नायलांबाय था ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार गैया आंनिया मोनसेबो दा ओमफ्राय दायो जों सेटिंआव थांगोन ओमफ्राय सेटिंआव थांनानै ओमफ्राय गुगोल बुंनाय मोनसे अपसन दं बेवहायलाय ओमफ्राय बे गुगोलाव नायगोन थ' भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर होमबासो मिथिनो हागोन ओमफ्राय बेवहाय दङ सेट आप एन्ड रेस्ट'र ओमफ्राय बेयाव गोजौआव दङ रेस्ट'र कन्टेक्ट ओमफ्राय बेलाय गाहायावबो दङ जोंनो नांगौ दा रेस्ट'र कन्टेक्ट थ' जों बेखौ नायगोन ओमफ्राय आंनि बेवहाय दिन्थिनो 354 टा कन्टेक्ट नाम्बार दङमोन ओमफ्राय बेखौ लाबोनो थाखाय आं माबा खालामगोन ओमफ्राय बेवहाय रेस्ट'र बुंनाय बेखौ क्लिक खालामगोन आरोना दायो ओमफ्राय नाम्बारफोरा फैजोबगोन आगोलनि नाम्बारफोरा थ' बेवहाय देखायदो रेस्ट'रिं थ' जाबाय जों दा बेक थांलायगोन दहाय चेक खालामनाय बेवहाय कन्टेक्ट नाम्बाराव सेभ खालामगोन आरोना दा ओमफ्रायलाय फैबाय नाय लोगोफोर दा नाम्बारफोरा फैबाय आरोना लासै लासै माबा जागासिनो दङ दा फैगासिनो दं आरोना थ' नोंसोरबो बेबायदिनो कन्टेक्ट नाम्बार डिलिटफोर जाबा लाबोनो हागोन आरोना लोगोफोर